हेलौ बोरै नों फैनो ने दाबो फैया? थांगासिनो आं ओंखारबायानो। ए थाब फैदो जों नेगासिनो। हनै नोंना हिर'आ फैबाय आं थांसै। सना आं फैबाय। दासो फैदों अबेनि दार मासथिनि। सना आं नोंनो मेथाइ लाबोनो बावबाय। साखौबो नेदे आं थांसैसो आं न'आव। बिब्दि नङाब्रा सना आंना खिथिम बाइकआनो खारा खाराथार। थांसैसो आं। है जाला नोंजों थ'दो होमबालाय। हेलौ आसोलफोर नोंसोर जायगायाव सफैबाय ना? दे थांगासिनो आं मोजाङै थाबाय था। मानसिफ्रालाय मा सारैबो मोलामोथा। नै बस सलाया। सारैबो ओरै फै। जोंहा सानै साथामल'जों जाथारला। मानो बस? जोंहा बिदि सानै साथामल'जों जाथारला। औ बस सानै साथाम मानसि बुथुमबावनांगोन। औ बस बिदि सानै साथाम मानसिजों जाला। गदो होनबालाय सानैबो। र' नोंसोर सानैया मा सिगां बसआनो आंसो। आंखौनो गालांनो नागिरो। आया नङाब्रा। है फैद'। माथो ओंखामबो मोनजाबोआखै नामा? मा लोल्ला सोल्ला? औलै बस। बुन्दुफोर जायगाया बहाय? मोननोसै बैयावनो। अ बेनो जायगाया। औ बेनो बैलाय बसआ। फंबायखौलाय थिननाया मानो दाबुजोब बिसोरलाय? आदा आं सफैबायमोन। मोजां लाफैदोंना नोंसोर सानैया? औ बस। औ।
सासे लोगो फैबावगौ बस आदा जेला जोंना गेंगाथ' लासै लासै देरलांगासिनो दंलै नोंगौ फंबाय जोंहा गेंगा लासै लासैनो देरलांखासिगोन सफैबाय बस मानसि गोदाना बैनो नामा औ बस बेनो मा लोंनोथ' ओंखाम जाबाखै नामा जानाया जादोंमोनलै बस नाथाय ओंख्रि गैया जाबाय दिनै लोंनो थांसै